Tunggu balik. আজিৰ ভিডিঅ' শ্বুটিঙৰ এক্সপিৰিয়েন্সটো কেনেকুৱা? ভালে লাগিছে। কেনেকুৱা এজন ল'ৰা মানে বিপদৰ মুখৰ পৰা হাত সাৰি পেলাই নিজৰ কৰ্মপথত আহে, সেইটো দেখা পাই কেনে খুবেই আনন্দিত হৈছোঁ। যোনটো আপোনাৰ মানে ষ্টৰি হয়, ষ্টৰিটো বহুত ভাল লাগিছে। এনেকৈ ভগৱানৰ ওচৰত আহি পেলাই নিজকে ভগৱানৰ ওচৰত উৎসৰ্গা কৰি পেলাই তেওঁ ভাল মুখত আহে, সেইটোৱে মানে ইয়াতে উল্লেখ আছে ষ্টৰিটোত। চাই চাব। अडिअ भिडिअ प्रजेक्ट लागासिनो जोंनि उदालगुरि सार्केल युथ कमिटिनि NLC-नि नुनो मोनगोन बयबो अननानै नेनानै थादो। जोंहा दायो लकेसन हिसाबै डिमाकुसियाव लागासिनो, बयबो नुनो मोनगोन, नेनानै थादो आरो। खैदिनसोनि उनाव नुथावना? बेखौ दिनै जोंहा लास्ट डे शुट, बे जोब्बानो एडिटिं खालामखांबानो बेखौ नुनो मोनगोन आरो। ब्रेकफास्ट दे। मा खालामदों बायदोंब्रा? जोङो जिरायगासिनो दङ। जिरायगासिनो। ओमफ्राय दिनै रल गैया? दिनैथ' गैया। गैया। जोबथ'बाय। ओमफ्राय सिस्टारना दं दा दिनै रल? जोब्बाय? जोबथ'बाय? जोबथ'वाखै आरो दंबावो। ब्रादार दङ। मोजां दा? मोजाङानो। मैयानियाव दंमोन ने? मैयानियाव दंमोन, दिनैनियाव गैया? दिनैयाव गैया। दिनै मिरामिस? दिनै मिरामिस। Danger balik itu. Gak usah sih orang. Unting andaslah Rosna. Unting andaslah unting. Unang bersagra berada. Sar मा गाबदों? सिब्र मा गाबदों नामा? हेलिकप्टार। नंगौ। आयंमोननि। सोरनि? आयंमोननि। आयंमोननि। माला बायनाय? अखालाय। अखालाय। आच्छा। आबौमोन उन्दैनिबा। थिगानो। आच्छा सार, भिडिअनि नै दा भिडिअ शुटिं जाबाय थानायनि मेन कनसेप्टआ मा? मेन कनसेप्टआ बेनोदि नेहातफोरनि अनखय इसोर, थारमाने जों मानसिफ्रा नेहात, नाथाय जों नेहातब्लाबो इसोरा जोंखौ जोबोद अनो। बेनिफ्राय जों मानसिया एक्चुअलि इसोरजोंहाय बेखौ बाख्नायनो, बेखौ मा होनो एक्सल्ट खालामनो सोरजिजादों। ओंखायनो गिबि हाफ जि मेथाइ बे जाहैबाय बाख्नायनाय मेथाइ, जेरावहाय गिर्जायारिफोर आरो वर्शिप टीमनि मानसि, इभेन नोंना फ्रिजफोर इनभल्भ जानानै बेयाव रंजानो हायो, गथ' गथायनिफ्राय लानानै फुरा एडाल्टसिम। बेबायदि मोनसे मेथाइ। बेजों लोगोसे जों आसलथे मानसिया इनबर्न माने सिनार, माने जोनोमनिफ्राय जों माने पाप मावग्रा आरो पापआव थायो। खिन्थु बेनि गेजेरावबो समाव सोरबा सोरबा गावनि इच्छा मथे सोलिनानैहाय बांसिन माने गाज्रिथार पापआव गोग्लैयो आरो। खिन्थु मोनसे सम फैयो मानसिना थारमाने गाव हारसिं सोलिनानैहाय जेब्ला हां मोना जायो अब्ला रियेलाइज फैयो
जे आं इसोरनिफ्राय गोजानाव थांबाय आं बिनि खाथियाव फैफिननांसिगोन होननानै साबमिट खालामो दा मोनसे गिबि हाबाव बाख्नायनाय नैथि हाबावहाय जों